na vlog to ang good morning dinay. So guys, welcome back to the channel with another vlog. I hope nोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं and 2022 नि बेनो आंनि first vlog. तो नोंथांमोना enjoy खालामदो भिडिअखौ नायनानै and नाइस भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थादो. तो गाइस आं इन्ट्रोखौ दिनै लामायाव होनाय जाबाय आरोना, ओंखायनो बिराद गारि थांलाय फैलाय डिस्टार्बथार. तो दिनैनि इन्ट्रोआ लामायाव जाबाय, ओंखायनो बिराद गारि थांलाय फैलाय आरोना नैबे मेन हाइवे जाबाय. आं बेयाव इन्ट्रो होनाय जाबाय. तो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थादो and 2022 नि आंनि बिनि first vlog. आं माने 2021 आव जा vlog हरदोंमोन, बेनिफ्राय आं 2022 आव हगाराखैमोन. बेथ' बेनो आंनि first vlog आरोना. I hope नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं and आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो जोबजासिम नायलांबाय थादो. तो होमबा आं होजोंहाय देखायनोसै. Guys, finally जोङो भैरबकुन्द मोनफैबाय आरोना. जों सानै फैदो नै. हेलो. तो नोंथांमोना नायदो मानसि जादों आरोना बुहुदनो भैरबकुन्द दिनै. तो दिनै माने एक्चुअलि दायो पिकनिक स्पट नालाय, पिकनिक जानो बुहुद मानसिफोर फैयो. तो नोंथांमोना नायलांबाय थादो, आं मानसिफोरखौ देखायनि नोंथांमोननो. तो दायो जों सुइस गेट मोनफैबाय आरोना नै. भैरबकुन्दनि मेन सुइस गेट. फैनाय जों बायथिं पिकनिक जाग्राफोर दङ. नुनो हागोन. बुहुद गारिफोर दङ. बिथिंबो दं आरोना. तो दायो सुइस गेट मोनफैबाय नै गाइस, भैरबकुन्दनि सुइस गेट. तो नायनानै ला. तो गाइस नै पिकनिक जाग्राफोरा बुहुद बास गोलाव गोलाव लायै लायै फैदों आरोना. तो बिथिंबो दं आरो बिथिंबो नायनो हागोन. नै गारि खारलांनाय गंसे नायनो हागोन. एबा सुइस गेटआवबो बुहुद मानसि. दिनै एसे खम दै, सिगां बोसोराव बिराद मानसि जायोमोन. माने आं जानो टाइम फैयो बिराद गोबाव जाबायमोन. बिदि नायबा जाबाय. तो गाइस दायो जों माबायाव पिकनिक स्पट गाहायाव हाबफैबाय आरोना, भैरबकुन्दनि जे सुइस गेट गाहायाव. दैथिं बेरायनोसै दसे माइब्रा हाजो साइडथिं. मा दं मा गैया आं नोंसोरनो देखायनोसै आरोना. तो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो. दखान बायदिसिना दं आरोना इयाव. अमा बेदर हांनाय जानोबा नैबाव कमेन्टआव हर, आं लांना हैगोन. फ्रियावनो लांना हैगोन, कमेन्टल' हर. पिकनिक जानायफ्रा इयाव दं. मानसिफोर बिराद दाम सोदों आरोना. पिकनिक जाग्राफोर बिराद गोजान गोजाननि दंफैयो आरोना. बाक्सा, चिरां, क'क्राझार फैजोबो इयाव. नुवाखैबा नायनानै लादो आरोना हाजोखौ नै. थांनोसै आरोना. दैयाव बेरायनो दसे. ओमफ्राय मा होनो आरो भैरबकुन्दखौथ' नुखायो बयबो. थेवबो आं दिनै निउ इयारनि फार्स्ट ब्लग बेनो. पिकनिक जानायाव आं ब्लग होआखै. दै खाथियाव मोनफैबाय आरोना नै. दैया बहुद खम मोनदों. थिं दुगैलाबायदों मानसिफ्रा लोंनानै. पिकनिक जानानै मानसिफ्रा बेयाव बेदर सेदर मोनजोबो आरोना. ओरैनो ओमफ्राय जालाबायना बिराद जानला मोनला मैला खालामजोबो पिकनिक टाइमाव. बेनो आरोना प्रब्लेमा. मानसिफोरनिया जानानै गारलाबायनाय मानाय. बहुद गान दामदों दै गाइस, माने गान दामसोदों आरोना. तो मोजां खोनाया भइसखौ एन्ड कपिराइटबो नांनो हानाय. दिनै आङो माने भैरबकुन्द बेरायनो फैदों आरो इयो आंनि निउ इयारनि फार्स्ट ब्लग. तो ये मेरा पहला ब्लग है. तो आप लोग देखते रहो और मजा करो. तो नायलांबाय थादो, आं नोंसोरनो ब्लगसिमबो देखायजोबगोन. बे जाबाय भैरबकुन्दनि हाजो आरोना.
माखासे नायजोब स्किप खालामालासिनो थ' आं नोंथांमोननो बिदिनो भिडिअ लाबाय थागोन थ' फैनो मोन्दों आं एसे सोंनि आरो ना एक्सप्लेन खालामसै थ' नोंथांमोना खोनासंना ला थ' भैरबकुन्द'आव फैनानै आङो बिराद मोजां मोनदों बुहुद गोबावनि उनावहाय दिनै भैरबकुन्द'आव फैदों बुहुद मोजां नांदों थ' मानसिफ्रा रंजाफैदों बोसोर गोदाननि बयबो थ' गासैबो रंजाफै जे गाव गावनि खामानियाव बेस्थ'यै दंमोन मालाबा समाव टेनसन जायो बेनिखायनो बोसोर गोदाननि फैनानै एसे एनै रंजानानै गोसोखौ गोजोन खालाम बेनि उनावहाय गाव गावनि खामानियाव थाब आरो फैनानै पिकनिक जाफैनानै जे जायगाफोरखौ लेथ्रा खालामनानै गालांनाङा स' फैनानै जानाय माखासे नांगौ स' सावनानै गालां बबेबा मोनसे मोजां जायगायाव ज' दोननानै थां स' बेनिखायनो जायगाखौ लेथ्रा खालामनो नाङा फैनानै इन्जय खालामनानै मोजाङै थांफिनबानो जाबाय थेंक इउ थ' गोजोननाय थाबाय बुंनायनि थाखाय एन्ड जोंहा जोबोद मोजां बुंलांबाय आरो ना थ' मानसिफ्रा माने जाना बायनानै गारना गालाङो नालाय बहुत मैला खालामना गालाङो सोरबा बेफोराव माने डिसफोरखौ सिन्थाय गारना गालांजोबदों बहुत मैला नुयो आरो ना थ' होमबा थ' गाइस नाजाराखौ बिराद गाजा नुदों आरो ना ओइयो जाबाय भुटान आरो ना बै हाजो सेर सेर दंफां नुहुरनाय बे भुटान गोजा थ' जाय फैबाय बेथ' एक्सुवेलि मिथिखायो अलरेडि मानो होनबा गोबां फैयो आरो नैबे जाबाय हाजो भैरबकुन्द'नि हाजोआ बेनो आरो ना बुहुद साइज नुयोनो बेखौ गोबाङानो थ' इयो नायबानो जाबाय माने सुइस गेट खाथिनि फ्रन्ट साइडनि माबायाव फैबाय आरो ना ओरै माबानि भिउ नुहुरनायथिं दसेयाव फैनोसै ओमफ्राय दसे थाना थांसै आरो ना थ' दिनै जों एसेबां माने भिडिअ लायासै मानो होनबा बहुत पिकनिक जानाय दिन आरो दासो पिकनिकल' ना बहुत भइसआ मोजां फैया आरो ना भइसआ मा होनो बिनि दामनाय बिनि दावनाय बहुत गान खोनासोयो थ' बेनिखायनो दायो माबा मोनफैफिनबाय आरो ना मा होनो मेन मेड फरेस्टआव फरेस्ट केम्पआव बेरायनो फैफिनदों ओरै गिदिंलांनो नागिरदों आरो ना ओइथिं ट्रि हाउस दङ ओइथिं नायनि आरो माने ट्रि हाउस बानायना दोननाय मेन मेड फरेस्टफोरनि एलिफेन्ट कान्ट्रि केम्प होनो आरो ना बेखौ माने ओरै फैयैया गोबाव जाबाय बेनिखायनो भैरबकुन्द' फैनाय नामैनो गिदिंबोबाय आरो ना थ' नोंथांमोना नायलांदो होनबा एसे दैफोर दङ आं बेखौ देखायलाबायनि नोंसिनो नै बुहुद बरिया गोजों बोहैदों दैया साफा नुखायो दैखौ थ' नै एलिफेन्ट कान्ट्रि केम्पनि ट्रि हाउसआ बेनो मेन मेड फरेस्ट आरो ना सिङाव जेबो गैया बेरे बासासो थालाबायो बांसिन थ' आं गाखोनानै देखायनो आरो ना नोंसिनो थ' नाय र' थ' नै सिङाव जेबो गैया आरो ना बेयाव खालिसो आं सिङाव हाबफैला बेयाव देखायबाय नोंसिनो दैया नै बहुत गाजा इथिं आं एलिफेन्ट कान्ट्रि सिङाव हाबफैयाखैमोन आरो ना माबायाव हाबदों हाबनाय खिन्थु आं सिङाव बै माबाखौ देखायाखैमोन नोंसिनो एसे गेलेग्राफोर बायदि दङ ओमफ्राय बेयाव माबा मा होनो दावराय मानै दंमोन आरो ना दावराय मानैखौ सोरबा खावना लांबाय जाहैदों दायो माने सोंनायमोन आं ओमफ्राय दाउ मानै दंमोन बेयाव दावराय मानै दाउ मानै माब्रै दंमोन ओमफ्राय बेखौ माने सासे मानसिया खावना लांदोंनो आरो ना थ' बे खावना लांग्रायाबो हमजाबाय होनदों सोंनायमोन आं माने बेयाव माने गिदिर प्रग्रामफोरबो खालामनो हायो आरो ना केपासिटि दङ माने आरो खालामोबो माने बड'नि सेलिब्रिटि एक्ट्रेसफोरबो फैनाय नुदों आरो ना आं सिगां इउटुबाव नोंथांमोनाबो नायनो हागोन थ' नै इयाव माबाया गेलेग्राया बेयाव गोजौआव लिरनाय दं एलिफेन्ट कान्ट्रि केम्प बेनो आरो ना थ' एक्सुवेलि जेबो गैला आरो ना माने आं दावरायसो नायनो फैदोंमोन बेयाव ओमफ्राय दावराय नायनो फैदोंमोन दाउ मानै दंमोन नालाय बेखौ नायनो फैदोंमोन बाट दा दाउबो गैला दावरायबो गैला माने सोरबा खावना लांबाय जाहैदों सोरबा माने गावनिनो मानसिया खावना लांदों ओमफ्राय जानो नागिरनायाव सावनानै गोदान नायदोंमोन ओमफ्राय बेयाव हमजाबायनो आरो मानसिया हमजानानै जेला हरदोंनो आरो ना जोंथ' मिथियाबो ओमफ्राय नैबेयाव मा थायोथाय मा बुस्थु मिथिया सिङाव बेरे बायदि दङ लामा बेनो आरो ना मेन मेड फरेस्ट जेबो गैया माने दंफां लाइफांजों बुंफबजोबनाय बहुद थान्दा जायो माबायाव सामार सिजनाव थ' नोंथांमोना फैफेराखैबा फैनानै नायफै आरो ना माने भैरबकुन्द'आवल' फैनानै बेखौ नुवाखैबा भैरबकुन्द'नि खाथियावनो जायो माने ओरै मोनसे लामा दंना दायो राइन' इक' हिल पार्क गोदान खुलिनाय बेजों फैनो हागोन आरो ना बेजों फैबानो नुगोन बेखौ मेन मेड फरेस्ट एलिफेन्ट कान्ट्रि केम्प होनो बेखौ माने आरो जेबोथ' गैयामोन दावराय बायदिसिना दंमोन ओमफ्राय बेयाव दसे गेलेनो हायो नै जानो हायो आरो ना थ' नोंथांमोना गोदो उन्दैयाव गेलेबायमोन जानांगौ ओमफ्राय दाथ' गेलेनो मोनाखैबा गेलेफैफिनो आरो ना
बिथाङाबो ब्लग खालामगासिनो दं बिथांनि चेनेला SB मामोनथाय सर्टआव माबा चेनेला माने SB आरोना SB सार्च खालामबानो मोनगोन थ' आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन थ' नोंथांमोना चेक आउट खालाम सापर्ट खालाम जाहाथे बिथाङाबो भिडिअ बानायबाय थानो हायो थ' गाइस दिनैनि भिडिअआ एसेबांनोसै आं दायो इलेभेन्ट कान्ट्रि गेम गेलेदों नै थ' आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरोना थ' आं दिनै भैरबकुन्द पिकनिक स्पटआव थांनानै देखायबाय ओमफ्राय मा होनो ओरै इलेभेन्ट कान्ट्रि गेमावबो फैबाय आरोना दसे टाइम पास फ्रेश माइन्ड खालामनो थाखाय ओरै बेयाव दामला दामलि नांनाया खर'आव कपिराइट नांजोब्बायमोन आंना ओंखायनो बेयाव दसे फ्रेश माइन्ड नालाय जायगाया बहुत मेन मेड फरेस्ट बहुत साइलेन्टखा आरोना बेयाव दैनिल' आवाज खोनायो ओंखायनो आं बेयाव बेरायफैबाय थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो बै गोजा थायोना साइडआव बेखौ सौसिलाजोबना गावसिलाजोबनानै हर आरो बे गाथा बायदिखौ टं हो गावसिलाजोब जेबो बुस्थु दोना शेयार लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब गासिबो दाखाव बेनो आंनि फार्स्ट ब्लग होननानै आं नोंसोरनो खोन्थाखाबाय 2022नि थ' होमबा थाबै लोगो मोनफिन जय बर' हारिनि